Hi, welcome. Hi guys, welcome to my channel. आं दा रानि गाथोनाव दङ। दा रानि गाथोननि ब्लगखौ नोंसोरनो नायलांनोसै। दिनै गोबां मानसि पिकनिक जानो फैदों। नाय बेनो लकेसना रानि गाथोननि लकेसना नै। ओरै सिगाङावबो दंमोन सिगाङाव ओमफ्राय जायखिजाया जों ओरै माबाथिं फैदों एसे खर'थिं फैदों दा नोंसोरनो खोन्थालांगोन आङो सिगांथिं बेबो दं लोगोफोर दं नै ओरै बांसिन जादों ओरै नै साइडथिं बांसिन जादों दा खोन्थागोन आं ओरैनो पिकनिक जानायफोरखौ खोन्थाजोबगोन गासिबो बैग्रि बागान ना नायलाय बिराद माने बुंनो थाङोबा बैग्रि बागानसो आरो नै लोगोफोरा सिगां नै आंखौ गालांदों गासिबो बैग्रि जेसेबां बिफां नुदों बेहाय बबे ओइ बे धुलियाव बोरै जानो एसे ओइ नियाव साबसिन जागोन नामा नियाव बेहाय ओइ बांगार खाथियाव दं नामा मानसिफ्राबो फैदों एनै Main kan dikasih nih, gacan baru dikasih gacan pantai gacan mana? Ini aja. Agak parse nोंसोरनो खोन्थानो थाखाय agak parse थांबाय दं ओमफ्राय आं सिगां parse थांबाय दं ओरै बिसार गासिबो ओरै दं ओरै माखासे जाबाय दं ओमफ्राय आं सिगां parse थांबाय दं र' एसे गोजानानो जायो थाबायनो एसे गोजानानो जायो र' agak parse थांबाय दं दे एसे गोजाना डिसटेन्स आं जोंबो फैनांगोन एसे डिसटेन्स एसे गोजान नालाय र' ओरै मार जाबाय दं नैथिं ओइ नुदोंना बैसिमहालागै जागासिनो मानसिफ्रा दा फैलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओरैबो मा जादों ओरैबो मा जागासिनो दं मालाय गोसो एडभान्स निवानि जाबाय दं नै ओरै सिगाङावबो जादों ओमफ्राय आं सिगांनिखौ र' नोंसोरनि खोन्थानि नियावबो एसे माखासे जाबाय दं आं सिगां फारसे थांबाय दं र' सिगाङाव खोन्थाहैगासिनो आङो सिगाङाव माबायदि जाबाय दं खोन्थाहैगासिनो सिगाङावबो जाबाय दं थारमाने आं जायखिजाया खर'सिम थांना फैथारसै माबासिम जिखिनि जादोंना बिसिम थांना फैथारसै आङो र' सिगां फारसे थांबाय दं सिगां फारसे आङो खोन्थागासिनो थांगासिनो बिराद मोजां सिनारिया मालाबा नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन फार्स्ट जानुवारिफ्राव जानो गोसोबा फैनो हागोन दा आं नोंसोरनो बेखिनिनि ओरै बेयाव माखासे जाबाय दं बेयाव माखासे जाबाय दं ओरै नायनो हागोन बेयाव जागासिनो ओरै जाबाय दं र' Nesang bay. Nơi. Nơi.
परिस्थिति बेलेग थारमाने आं जि मानो मनाथ' फेसबुक देखाबायसै मा खालामो नोंलाय ब्लग खालामबाय दं र' मा गोदाव सोराव नोंखौलाय मा नागारना जावो इयाव जाबाय दं इयाव माखासे जाबाय दं गासिबो इयाव जाबाय दं सिगाङाव फारसेबो खोन्थागासिनो नोंसोरनो सिगाङावबो खोन्थाबाय दं र' सिगाङावबो बेनि लास्ट आं जि सिगाङाव खोन्थागोन ना बेनि लास्ट जागोन आरो ना बिनि उनाव थांफिनगोन आं थांफिनगोन आङो इयाव रायलायनो र' आङो एसे दे गाइस एसे रायलायनो आं मा बुङो जाबाय दं खुरै गरबायसा আমি বৰপেটা ৰোড बरपेटा रड মিক্সড আছে ইয়াতে বৰপেটা ৰোড গোৱালপাৰা বঙাইগাঁও বাপৰে মানে মিক্স হৈ আছে ন মিক্সড হাউলি এইবাৰে প্ৰথম না আৰু আগত আছিলি এইবাৰ প্ৰথম ইয়াৰ প্ৰথম ইয়াতে এবারে প্ৰথম না ভাল লাগছে না এবারে চিনি পায় চিনি নাপাওঁ মানে ইউটিউব মানে ব্লগ কৰি আছো দে ভাল লাগছে না দে আহি ভাল লাগছে একবাৰ মোৰ লাইক সাবস্ক্ৰাইব মানে সাবস্ক্ৰাইব কৰিবলৈ কওক আৰু চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰিব আৰু লাইক আৰু শেয়াৰ কৰিব দে থেংক ইউ আৰামছে এডভান্স নিউ ইয়াৰ सेम टू यू बाय ओमफ्राय नै रायलायबाय आं फैबाय खोन्थाबाय आं नोंसोरनो आं जिखिनिसिम थांगोन ना आं बेखिनिसिमनि बे दैमाखौ खोन्थागोन आं नोंसोरनिसिम माबायदि ओरै माने बिराद गोलाव माने जाबाय दं आरोना बिराद गोलाव जायखिजाया आं जिखिनि गारि दंमोन ना बेखिनि थांबाय दं आङो जाबाय दं साइड नायबानो जाबाय ओरै सिगाङावबो दं नैथिंबो जागासिनो थांगासिनो र' आं नोंसोरनो एबार गासिबो रानि गाथोननि माखासे एरियाखौ आरो ना मोनसे गोजौ बिल्डिङाव गाखोनानै आं नोंसोरनो खोन्थाहरबाय दङ बै नुहुरनाय बिल्डिं दंना बे नुहुरनाय बांकार बे बांकारावहाय आङो गाखोनानै नोंसोरनो गासिबो खोन्थाजोबगोन बेनि एरियाखिनिखौ र' नोंथांमोनाबो मालाबा गोसो जादोंबा जाफैनो हागोन जानुवारिफ्राव डिस्ट्रिक्ट चिरां गोलैयो ओमफ्राय पानबारि ओमफ्राय पिकनिक स्पटआ नैयो रानिगाथोन पिकनिक स्पटआ जादों पानबारिनिफ्राय नर्थ साइड साहाथिं मथा मथि 5-6 किल'मिटार इसिम जायो जायखिजाया आं नोंसोरनो र' नैनिफ्राय नैयाव गाखोनानै खोन्थाबाय दं आङो र' बिराद जाबाय दं मानसिफोर पिकनिक जाबाय दं नोंसोरनो खोन्थागोन आङो गासिबो एरियाखौ नुगोन ना नुवा मोजाङै जायखिजाया नायनोसै बेयावनो र' फाइनालि आं गोजौआव फैबाय दा इनिफ्राय गासिबो खोन्थाजोबगोन आङो ओरैनो जाबाय दं बै सिगांनिफ्राय खोन्थानि ओरै सान्दुङाबो एसे मोदानगोन खोमा सान्दुं सिजा जाबायना बेनिफ्राय नै ओरै जाबाय दं बैग्रियाबो बैग्रिया मोनबाय मोननायालाय ओरै नाय बैनिफ्राय बै नुहुरो ना गासिबो हाग्रा आरो इनिफ्राय हाग्रा नांजोब्बाय नायनो हागोन नै इयाव नै जायगाखौ ओरै खाना जाबाय दं नै बाजिमोन दंफैयो बाजिमोन पार्टि जाफैदों एबार जों खननैयानो जाबाय खोमा ने एबार जों खननैयानो जाबाय एबार इयाव इयर माने गाजा गोमजायै गोसो खुसि एबार निउ इयारथ' फैथ'वाखै एडभान्स माने निउ इयारनि थाखाय एडभान्स जाफैदो आरो आरो उनाव फैबावगोन ओरैनो हरदो बाजै एसे नायथाराखै खाजि जादों नै इन्टारेस्टार माने खाजिथार नै लावखार ओंखाम जानायखौथ' मिथिखायो बयबो थारमाने बयबो इन्टारेस्टनि थाखायसो फैखायो नालाय ओरै दङ नै बिनानावमोन दंफैयो ओरै बिनानाव माखासे बाजैमोन माखासे बिनानाव
माखासे आयदा फंबायमोन दं फैजोबो आरो गासिबो लोंनाय जानायनि लोंनाय जानायनि मुखुबथारनो नै निबारनि थाखायथ' गासिबो माबा खालामफानांगौ ना इन्टारेस्ट खालामफानांगौ दे होनबा बाजैनो थांसै दे बाय दे एडभान्स हेपि निउ इयार र' आदाखौ लोगो मोनदों जासिगोन दे ने नै आदाजों दान्दिसे लोगो मोनदों आदाखौ रानि गाथोनाव लोगो मोनदों दान्दिसे एडभान्स निउ इयारनि थाखाय खर'थारथिं फैथारबा नै मा मोनफैयो नालाय राहारावहाथ' आं नोंसिना जे बैसिमहालागै खोन्थागोन र' बै नुहुरनाय दैया सिमहालागै खोन्थागोन ओमफ्राय दा बेखौ बारनो हायाखै माने जुथा गानदों जुथा गाननायनि थाखाय मारै बारनो जादों ओरै दैजों बारनांगौबाथ' मा होनो जुथा सिजोबगोन नालाय दा दै गैयि जायगा नागिरदों र' दै गैयि जायगा नागिरदों बै सिगांजों थांनानै बारनोसै ओमफ्राय नोंथांमोन बैथिंनि दैखौ खोन्थाहरनि ओरै सिगांजों थांनो नैखिनियाव बिराद गोथौ आरो नैखौ नाय नुबाय फेंफोना बायदि जालायदो नै ओरै नाय हायो मोखां सुनो माने हाया जानो हायो दैयाव हायो ओमफ्राय ओरै नाय आरा नोंसोर नै बोरिखौ हाब्रांखौ गाखोनानै खोन्थाहरनि बाब माथो बिराद हाद्रि र' बेखौ गाखोनानै आं नोंसोरनो खोन्थाहरनि बिराद मोजां भिउस खोन्थानि र' ओरै बिराद माबादि फैबाय दे आङो फुरा खर'थिं फैथारबाय ओरै नाय ओरै दङ ओरै खिन्थु मा होनो पिकनिक जानाय लाउड गैया आरोना ओरै लाउड गैया नाय दैखौ नायदो बेखौनो बुङो रानि गाथोन समायना रमायना चिरां डिस्ट्रिक्ट पानबारिनिफ्राय 7-8 किल'मिटार नायदो नोंथांमोना जिखिनि नोंसोरनो रानि गाथोननि मा होनो भिडिअ खोन्थाबाय नोंथांमोना माने गाज्रि दामोनसै आरो जाय गोदान बेफोरो साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम बिदिनो बर'जों बर' अनलायबाय था माने सापर्ट खालामलां ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो मा होनो थासिगोन नेक्स्ट आं नोंसिनि खाथियाव गोदान भिडिअ लाबोबाय थागोन बिदिनो निउ कन्टेन्ट लाबोबाय थागोन ओमफ्राय दिनैनि थाखाय बेखिनियानो मा होनो बाय बाय थेंक्स फर वाचिं